खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि दिनैनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरायनाय बावहरनाय थाबाय। नै दा जोङो मोनसे जायगायाव थांदों आरो जोङो मामा आं मिस्टार थांनो नागिरदों आरो बिसोरो गाहायाव ओंखारहैबायानो आरो आंना लेट ना आंना जेसेबांखि जाया मानो हिन्जाव मानसिना एसेबाबो लेट जायो होनलाय ना हौवा मानसिनिफ्राय हौवा मानसिनाथ' आरो थ्रोबसोबानो जायो आंना ड्रेस गाननाय खानाय सानाय खानायाबो खानायाबो बारा गोलाव नङाबाबो गुसुङावनो एसे टाइम लायो नालाय ओमफ्राय बिसोरो दा आंखौ गाहायाव नेगासिनो जों मानि थाखाय थांनो नागिरदों बेखौ नोंथांमोना दसेनि उनावनो मिन्थिनो मोनगोन। जोंहा थांनो ओंखारबाय गासिबो रेडि सासे बाइकखौ गारबाय दं आरो बिबारा नै मा जायगा सफैबाय नै जों मानि थाखाय फैदोंमोन बे जायगायाव सफैबाय आरो ना मामा सफैबाय जोंहा दसेनि उनावनो मिन्थिथारसिगोन आरो ना नोंथांमोना बेयावनो फैदों आरो जों नै दा जों सिङाव हाबलांनोसै आरो ना नै गाइस जों महिन्द्रा डिलारावनो फैदोंमोन आरो ना ओमफ्राय नै मा होनो स्करपिय' एनखौ नायगासिनो आरो ना गोदान फैनायखौ बिनि इन्टिरियरफोरखौ नायगासिनो आरो माबायदि बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ आं देखायलांबाय थानोसै माने आंजों लोगोसे नायलांबाय थादो आंबो इमान मोजां मिन्थिया आरो ना आंनावबो इमान नलेज गैया गारिनि बिखय। যদি আপনি বন্ধ কৰি চাব লাগে এলেক্সা ক্লোজ সানৰুফ আপুনি ইচ্ছা কৰিলে সকল এটো খুলি দিব পাৰে এটো ম্যানুয়াল কৰে যদি খুলি আপুনি দিব পাৰে কোনো প্ৰবলেম নাই এটো হৈ গ'ল এলেক্সা ফিচাৰ্ছ খিনি আছে আপুনি হেতু কমান্ড দি আপুনি গানো বজাব পাৰে এসি কন্ট্ৰোল কৰিব পাৰে সাউন্ড বহাব পাৰে এসি টেম্পারেচাৰ কমাব পাৰে বেক কৰিব নোৱাৰি এতিয়া ৰিভাৰ্স ব্লেক ব্ৰেক পাই আছে নাই প্ৰবলেম নাই ফিচার্স খিনি কমি যাবে ओरै दोनग्रा दं गाखोबाय नै जोंहा ডিসপ্লে ব্লাকটো নাপাব চাগে ডিসপ্লে সব ফিচার্স ইয়াত কাম কৰিব কিছুমান নকয় তেনেকুৱা আপোনাৰ এক্সাক্টলি দেখনি ফিচার্স কৰে থাকে কাৰণ কেনে ধৰক এইখিনি সব টপ এন্ড ব্ৰেন্ডৰ ফিচার্স এতিয়া যেনেকে ডুৱেল জোন এসিটো মানে ডুৱেল জোন এসিটো আপোনাৰ নাথাকে না इनि स्पेसआव थांलाय नोङो हान्थुआ नाङो ना नाङा नायलाय हिल डिसेंट कन्ट्रोल नाथाके स्पेसआ खमथार आरो ना खिथुनिफ्रायनो बिराद खम गाइस स्पेसआ नायदो गाइस स्करपिय'खौ डेन्जार हेभिखाना नायनानै आंथ' जोबोद फसायदोंमोन मा खालामनो दा जोंना बायनो हाथ'नाय केपासिटि गैया गाइस उनावहालागै नायनोसै मा जायो ओमफ्राय आङो नायबाबो अहाला आरो ना गारिखौनो गिदिं नायफ्लांगासिनो आरो ओरैबायदि मोजां नांबाय आरो ना आङो गोजौ गिदिर गासिबो बरिया गोजा मा खालामनो गाइस उनावहाय बायनो हाबा गाखोनोसै आरो ना गाइस नै गाइस नैबे XUV 300खौबो नायबाय दंमोन आरो ना गासिबो मोजाङानो गोजा आरो ना गारियालाय किन्तु आङो डिकिनि स्पेसआनो खमथार नालाय मोजां मोनासै आरो ना डिकिनि स्पेसखौ आंनो बुरजा नांगौ आरो ओंखायनो आं मोजां मोनासै बे गारिखौ नङाबा बाखि गासिबो मोजां गोजा आरो गाइस नै दा जोङो महिन्द्रा डिलारनिफ्राय दा हन्डाइ डिलाराव सफैलायबाय दिनै बोरायनाबो डिउटिया बन्द नालाय गारिखौनो नायलाबाय फैबाय जोङो टाइम पासनो अबेयो मोजां अबेयो गाज्रि जोंनाव इमान नलेज गैया आरो ना दा हन्डाइनि नै क्रेटा नायगासिनो क्रेटा भेनु गारियानो गारि गोलैजोबना दं नै आदे सुथुबाय आं दिनै मोननै जायगायाव फैबाय फार्स्टआव महिन्द्रायाव थांबाय ओमफ्राय नै दा हन्डायाव बेयाव भेनु आरो क्रेटा नायदोंमोन आरो ना ओमफ्रायथ' बैयाव XUV आरो माबाखौ नायदों मा होनो बेयाव स्करपिय' दा न'आव थांनो ओंखारबाय आरो जालायबायनो जोंहा
1000 guys दिनै जों गारि नायनो थांनाया बेड लाकसो मानोना होनोबा जों दिनै पुलिसजों माने हेलमेट गानिनि फैसा 1000 भरिना फैनांबाय आं गानाखैमोन आरो मिस्टारावथ' गानदोंमोन मामायाबो गानखादोंमोन आंनि थाखायनो जाबाय आरो आंनानो मा जाखो दिनै सुनि नांबाय सुनि गारि नायना फैनानै मेंबाय मेंनानै नै दा जोङो हटेलाव हाबबाय आरो जों साहा आरो रसमलाई जानो थाखाय रसमलाई जानोसै जोङो रसमलाई मानसि दै लाव लावथारहाय बुस्थुआ सायानो जोंना मोजांथार जि बरिया चाय मामा हेलो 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 टेस्ट खालामलाय Ada Rosias. Guys, नै न'आव सफैबाय मेमब्रां मेमसि जाना फैबाय आयौ जि गरम सफैबाय आथिं आखाइ सुना लाग्रानि ओमफ्राय लोगो मोनबाय दं गाइस नै जोंहा मा मोनबोदों दिनै सेलेब्रेसन माने मिस्टार मोननि अफिसनिफ्राय होदोंमोन नामा मिस्टार मोननि अफिसनिफ्राय होदों आरो नैबे सेलेब्रेसनखौ ओमफ्राय नैबे फ्लेगखौबो होदों आरो नैबे चकलेट आरो फ्लेग हरनाया 14 आगस्टआवनो हरदोंमोन आरो ना अफिसनिफ्राय खिन्थु आंनि भिडिअ होनाया लेट जाबाय आरो ना गाइस मामाया फैदो खाना बनाना है खाना पकाना है आ जाओ गाइस जोंहा खुमब्राजों दाउ जानोसै खुमब्राखौ हाखांबाय आंना बोराया ओमफ्राय नै दाउआ लकेल दाउ ना लकेल दाउजों खुमब्राजों जानोसै जोंहा सफैबाय आरो सफैनानै नै दा खुमब्राजों दाउ संनो नागिरदों आंना बोराया जोङो दहाय हाथाइनिफ्रायनो लाबोफादोंमोन आरो ना हाथाइनिफ्रायनो दाउखौ लाबोफादोंमोन आरो ओमफ्राय दा संनोसै सेलेब्रेसन सिङाव मा दं नायनो एखेवलाय मामा Kalau mana itu? सिङाव दं एनै बखलाय क्या क्या है देखेगा एक নহয় তো एक বেশি হয় आयु डेरी मिल्क गोजा नायलाय नै 5 स्टार मोनसेल' सर गाइस नै मैखुनखौ हानोसै आं मैखुन नै थालिर मैखुनखौ आं हाखांबाय आरो ओमफ्राय ओरै खुमब्राजों दाउ संबाय दं कुकाराव होनोसै पिस पिसनो ओइखौ सानै जानबाय नै गाइस आं खुरना लाजोबखांबाय आरो ना जानो थाखाय रेडि जाबाय नै मा होनोमोनलाय थालिर मैखुन आलु इबो दाउआनो आरो ओमफ्राय खुमब्राजों दाउ दिनैनि स्पेशेल ओमफ्राय नै बियो बानलु नै रेडि जानो थाखाय ओरैजाय जागासिनो जादो जोंहा साराय एरिखौ लानानै जाजोबो आरो दे गाइस गाज्रि मोननाङा दिनै मेमब्रां आं गाबना फैदों आं सिनायाखै आं सियासैमोन जिरायना थाबाय दानांगौ सिनायाखैयो आं नुवाखै नागिरलाबायनो बारे मा फैनानै नोंखौ मानो आंना कुइ थेकिलाव माने गाबजोबनानै उन्दुगासिनो आं बबाव थांखो मानसिया सानबाय नागिरलाबायबाय गैयामोन आं आरो ओंखारनानै बेयाव आंनि बाइकखौ नुबाय बे बियो बाइकखौ नायनानै हम सुकियाव हाबलायनानै नायबानो गैया जों जे बेयाव साबना दंमोन ना सालायनो बे ओंख्रिखौ आं मोनसेबो सङाखै थालिरजों
थालिर मैखुनजों दाउ बेदरखौ मामिया संदों ओमफ्राय खुमब्राजों दाउखौ मिस्टारा संदों आं मोनसेबो सङाखै आं जाग्राल' आरो आं जानानै टेस्ट खोन्थाग्रा सानैनाबो बिराद मोजां जादों दाउआ एसे बोरायबायसो मोनोमोन माथो जों दाहायो गारिखौ नायनाथ' फैबाय खिन्थु माबायदि मोनखो गारिखौ जों मोनब्रै नायदों गारिखौ ना गारि नायनो थांदोंमोन आरो जोङो मोनब्रै नायदों आरो महिन्द्र कम्पानिनिखौ मोननै नायदों आरो स्करपिय' आरो XUV 300 आरो हन्डायाव भेनु आरो क्रेटाखौ नायहैदों आरो बाखि मोजाङानो नांना फैबाय आरो माबे मोनसेखौ लानाय जायो मिथिला आरो मोनब्रै नायनायाव मोनसे लागोन आरो जेनेबा रिस्लिन जोंहानि नङा मालायनिसो ना जोंहानि मोजां नुबा जोंहानिबो जागोन जोंहानि नंगौ मोजां नुबा जोंहानिबो जागोन आरो मामियालाय माखौ मोजांसिन नांदों देलाय होनलाय स्करपिय'आथ' आयु गोगोम गिदिर गोजौ हाइ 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 स्करपिय'खौ लानो हाबाथ' जेबो नांलामोन ओमफ्राय मामिया थांसिगोन नै बाय बाय मामा बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै बाय बाय गाइस नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना होदो